खुलुमबाय आंनि मुङा जाबाय प्रमद ब्रह्म आंनि हिन्जावनि मुङा ममिता ब्रह्म बियो आंखौ गारना गुबुन हारिजों खारबाय मैया 27 सेप्तेम्बराव आं बेनो 27,000 रां हरदोंमोन फुजा जानो हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै आंनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुङा प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल स' गाइस रुंसारि मोलाव बसुमतारिनि मुसुखा खाम्फा बानायबाय गाबोन बिथांनि सारादु आरो बेनि गेजेराव आं खोन्थादों नङा होमबा जों 10,000 कालेक्सन डनेसन खालामनानै हरखांबाय नङा होमबा दिनै जोंहा प्रमद बर' सारा बिथांनि न'खराव थांसिगोन बिसिना डिस्ट्रिक्ट गहपुर राजगड़आव बाथाबारियाव स' बिथांमोना माबोरै खालामनांगौ सारादुखौ सावरायसिगोन नङा होमबा ओरैनोथ' गोबां जगार जाखाबायानो जानांगौ जोंहा गहपुर आनसलिक आरो बिसनाथ डिस्ट्रिक्टनि एबसुफोरनि दारै नङा होमबा एनिवे स' दिनैनि दुखुनांथाव बाथ्राया जाबाय सासे हिन्जाव खारबावदों बेनो जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पस्ट अफिसा जाबाय रौता सारियालि आरो बेनि गेजेराव पुलिस स्टेसना जाबाय रौता गामिया जाबाय 7 बोसोरिया ओमफ्राय बे खारगिरिनि मुङा जाबाय ममिता ब्रह्म बिनि हौवानि मुङा जाबाय प्रमद ब्रह्म गाइस बे हिन्जावखौ खारनाय मैया 27 सेप्तेम्बराव खारदों बिनि हौवाया 6 सेप्तेम्बराव 27,000 रां फुजा जानो हरदों होननानै बुंदोंमोन आरो बेनि गेजेराव बिनि एटिएमखौबो लानानै थांबाय हौवानिखौबो आरो बेनि गेजेराव सिगाङावनो गोबां रायलायबाय थायोमोन आरो बेनि गेजेराव हौवाया गोबां बादा होयोमोन बाट बिनि गेजेराव बिनि हौवाया बेलेग जायगायाव खामानि मावो स' बेयाव बारा एसेबां एक्सन लानो हास्लाबासै बाट बिनि गेजेरावनो 27,000 बियो हरदोंमोन अननानै गावनि हिन्जावनो फुजा जानो थाखाय बिसोर हाबा जानाया 2018 नि अक्ट'बर दानाव जादों दा नै अक्ट'बर मोनबाथाय बोसोरसे जासिगोन बाट बेयावनो बे समावनो खारबाय आरो बिनि हौवाया जाय बेजों थांदों बिथांमोनहा बुंनाय मथेथ' हारसाजों थांदों होनना बुंदों आरो शिलंआवबो नुदों होनना बुंदों बिनि लोगोआ खोन्थाहरदों बे हौवानो आंनो खोन्थाहरदों बिनि हौवाया स' गाइस जुदि शिलंआव सोरबाफोर नुदोंबा आरो हमनानै थिगसे दाम आरो बिनि गेजेराव बिनि हौवानो हरफिन बिनि हौवाया बेखौ खेबसे खारनायनि थाखाय निमाहा होगोन होनना बुंदों बिनि हौवानो दासिमबो नांगौ होनना बुंदों गुबुनजों खारबाबो इसेबां मोनफावरि हौवा इसेबां मोनफावरि गुबुनजों खारनायखौबाबो नुनानै बेनि हौवाया लाखिनो इसेबां राजि जाना दं बाप होमबा बेबायदि हौवा बहा मोनबावगोन नोंलाय ममिता ब्रह्म नोंथाङा जुदि भिडिअखौ नायदोंब्ला प्लिज नोंनि हौवाखौ नों एसे अनहरफिन आरो बेनि गेजेराव शिलंआव जुदि नुयोब्ला बेखौथ' हमखा आरो बेलेग जायगायावबो जुदि नुदोंब्ला हमनानै थिगसे फै अननानै बे प्रमद ब्रह्मखौ हेल्प खालाम बेसारा बिनि प्रमद ब्रह्मआ गोबां बिनि हौवाखौ बिनि हिन्जावखौ नागिरगासिनो दङ स' प्लिज अननानै मदद खालामबानो जाबाय स' कन्टेक्ट नाम्बार डिटेल्स होबाय आरो पिक्सार फट' देखायजोब्बाय स' बेनोसै स' नोंथांमोनखौ आं हेल्प खालामगोन होननानै आसा खालामो आरो नोंथांमोना जुदि हेल्प खालामनो गोसो जायोबा भिडिअफोरखौ शेयार खालामनानै आरो बेनि गेजेराव जुदि नुदोंब्ला नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरदो थेंक इउ स' माच